स्टेसनावहाय बेखौ बर' सेंग्राफोर जायखि फरायग्रा दं नाइन स्कुलाव फरायग्रा आं बेवहाय सासे गोसोआव दं अजित होननाय ओमफ्राय बगामुला होननाय आरो बिसोरो आंखौ लांफायोमोन बाजाराव आं उन्दै बे समाव एकदम उन्दै साबजों थिखांनानै लांफानानै ओमफ्राय बिसोर बाब्रे बाब आर्मिजों बुलायनानै एकदम खारबाय आंखौ थिखांनानै लाना खारफाबाय बेफोर जोंनि मोनफा मोनफा इन्सपिरेसन हारिनि थाखाय जे बिसोर इसिबां माबादों बे फैदों 16 नभेम्बर फालिनाय माबानाय बेफोर बेजोंनो मोनफा मोनफा फैदों आरो बेनिफ्राय जोंनि जि ओनसोल आं उदालगुरियाव देरनाय दं उदालगुरि ओनसोलावहाय 40 लाइन होननाय दं बेयो समस्त बरपिटियाजों बुंफबनाय बे बरपिटियाफ्रा बर'फोरखौ हरावनो थाबायहोआ आरो हारसिं हालांबा बुलाबायनाय माबालाबायनाय थाखा सेनानै लाखिनाय बेबायदि मोनसे बिराद गाज्रि सिख्लाफोराथ' सिख्लाफोरसे थाबायनो हाखाया बिराद माने गाज्रि जायगामोन आरो बे मोनसे समाव थ' बेखौ जों मोनबोदों थ' बे खेथ्रआव जोंनाव माखासे हारि सिबिनायनि माबाया उन्दैनिफ्रायनो जोंनाव जोनोम मोनदों जोंनि गोसो माइन्डआवहाय माबा जादों फैदों आरो बिदि नङाबा जानाय नङा मानो बिदि माबा जानो मानो सानफ्रोमबो नेग्लेक्ट खालामजानो आङो माबायाव कलेजाव फरायनांगौ आंथ' डाइरेक्ट मेट्रिक पास जाखांनायनि उनाव शिलं थाङो शिलंनिफ्राय जेब्ला जों उइन्टार बन्द मोनो बेयाव फैब्लाथाय सानै साथाम उद्धार खालामनो मोननाय जायो माने हिनजावसा गथ'फोर आरो हारसाफोरजोंनि न'निफ्राय माबानिफ्राय बेबायदि थ' बेफोरबायदिखौ नुबाय बारानिफ्राय बारा जोंनाव हाबबाय आरो बायहेरायाव फरायनाय समाव 85नि घटना आं मेट्रिक पास जाखांनानै शिलंआव माने माबा फरायबाय पिइउसि फरायनानै न'आव फैदों बे समावहाय सासे सिख्लाखौ बिदिनो मोनफैबाय जोङो बे उन्दै गथ' क्लास 5नि स्कुलनिफ्राय गलांनायखौनो हारसाया साननै मारिथेनानै लाखिनानै बेखौ एकदम गाज्रि खालामो बेबायदि अबस्था नुफैबाय आंथ' खोनाबाय बिदिखौ मा नायनानै थाबाय थानांगौलै जाबाय जोङो एकदम जेन' सेन्टिमेन्टआ हाबो थानांगौ जोंथ' एथ' माबा नङाना दाउ बा सैमा अमाफोर नङाना गोसो जाबानो बुलाबायनाय गोसो जाबानो माबानाय बेबादिथ' नङाना गेलेजानाय बेबादिथ' नङा गतिके जों एसे बैसो जानांसिगोन होननानै बिदिनो सेंग्राफोरखौ एसे बुथुमनाय लाइनाव लाबोदोंमोन सेंग्राफोरजों जोङो रायलायो जे नोंसोर मा सानदों नोंसोर मा सानदों खायफाया जायफ्रा इन्टारेस्ट गैखाया बिसोरो लाखायानो जायफ्रा हारिनि फारसे सिन्था खालामग्रा बिसोरो थाब खोनासंदों आरो एसे लोगो लादों बिनिफ्राय मा जाबाय लांथा पार्टि ओंखारग्रोदों उदालगुरियाव लांथा पार्टि ओंखारबाय लांथा पार्टिया बेबो मा आंनो फार्स्ट माने बुद्धिस्ट माबाखौ हाबनो थाखाय आङो मा खालामदों बुद्ध पुर्णिमायाव आं खानाय हजायो आरो आंनि हजानायखौ नुनानै माखासे फल'वार्सफ्रा सिनजाफायो बेखौनो लांथा पार्टि लांथा पार्टि आरो बिनिफ्राय मोनसे धौ फैबाय लांथा पार्टि एनडिए बि जायैनि सिगां जि अभारग्राउन्ड अर्गेनाइजेसन दङ जोंहा यं बर' नेसनेलिस्ट एस'सिएसन बे एस'सिएसनाव बे लांथा पार्टि होनबाथाय गिबाय आरो सोरबा माबा मोनसे जादोंबा न'खराव घटना जादोंबा लांथा पार्टिखौ नागिरनानै थाङो नागिरनानै जोंहा ओरै जादों ओरै खालामनानै दे खालामना होगोन दे होननानै जों मा खालामोमोन थांनानै बुजायनानै फैयो बर'जों बर'बा आरो सोरबा जुदि बिहारिबा हारसाया माबा मोनसे बिसिनि खहा खालामदों बेखौ एकदम जबरदस्त हान्थु फरायहैनानै फंनै फंथामसो सोबानानै गासिबो माबाखौ लाबोयो बिनिफ्राय खहाखौ उथायफिनो आरो बेबायदि बहुद खामानि जों मावदों आरो बेनिफ्राय पपुलार जाबाय फारसेथिं मोनाबिलियाव जोङो यं बर' नेसनेलिस्ट एस'सिएसननि जानानै गामि गंफायाव थाङो जों बुंहरो नोंसिनि एलपि स्कुलाव जों 5:30निफ्राय ओरैबायदि जागोन ओमफ्राय न'आव ओंखाम संनांसिगोन जोङो 12 जन 15 जननि बिदि हरनानै बिदिनो ओंखाम जानानै बेवहाय मिटिं हरसे 5:30सिम लानोसै 5:30 फैबाय सानाव बिदिनो थाफैलायबाय न'आव आरामनो ओमफ्राय मोनाबिलिबाथाय बिदिनो जोङो बिदिनो खालामबाय बिदि खालामनानै बे मबिलाइज खालामनायखौ जोङो गहपुर टु एकदम हजों धुब्रि आं दहाय बुंदों धुब्रिसिम बेखौ जों खालामग्रोना लादोंमोन आरो बयनोबो जोंनि सान्थौखौ जोंनि लुबैनायखौ जों बुंथिदोंमोन जे बर' हारिया बे बुहुमाव थांनानै थानांगौब्ला जाथि हिसाबै सिनायजानांगौब्ला गेरेमसा हारि होननानै दाजानांगौब्ला आर्म्स विंसनि
माबानांगौ स्ट्रागल नांगौ नङाबा जानाय नङा जारिमिनाव नाहरजोबगासिनो जेरावबो जोङो नुदों वर्ल्ड हिस्ट्रिखौ नायोबा मोनफा हारिया गियाल'ना नांनानैसो बे हारिया हारि हिसाबै दिनै गसंनो हानाय जों नुदों बुहुमनि जारिमिना बेखौ खिन्थायो होननानै जों बे लेनिनिजमनि मार्क्सिजमनि एकदम माबाफोरखौ जोङो लाबोजोबै ससिय' इक'नमिकनि बाथ्राफोरखौ रायज्लायनाय जायोमोन आरो बेखौ फोसावो जों ससियेल इक'नमिकआव जों बोरैहाय जौगानांगौ नों रोंनांगोन फाइट नांगोन नों जे दंफां बागान दं माबा बागान दं माइ बागान दं होनना जानाय नङा नोंनि माइखौ बाया नोंनि माइ दा फाननो थाङोबा नोंना दामा खम वाइ जोंहा मार्केट प्लेस गैया मार्केट प्लेसखौ केपचार खालामनो हानाय मानसि गैया जायनि थाखाय सोरबा नंखाय बाथाय बांगालफ्रासो बायनानै जोंनिया माइखौ लायो ओमफ्राय बिसोरो दाबलाव फानो बिसोर मार्केट केपचार खालामनानै दोनदों जोंनि मानसियाबो सोलोङाखैना दिनै जोंनि मानसिनि आखायाव जेबो सुबिदायानो गैया गथे बेफोरखौ जों रोंनांगोन होननानै बे क्लासफोरखौ होनाय जायो ससियेल इक'नमिक ओमफ्राय जों गावनो मा खालामोमोन सोरबा माहाजोनफोरनावहाय जेरै गायनो हाया सानसेयाव मोनसे रेकर्ड दङ जोङो 59 बिगा सानसेयाव गायनानै जों सेंग्राफ्रा 70 जनमोन ओमफ्राय हिन्जावसाफ्रा 25 जन ना 26 जन बेबायदि एकदम ज' ओंखारनानै गायनांगौ फुरा थ' बेफोरबायदि रेकर्ड दङ आरो दिनै आं दाखालि नुदों जोंहा बै मोनसे ग्रुपआ बिदिनो सोरनिबा गायदों दा जे गोदान थानाया NLP बे फंबायमोनहा जे दा गोदान मोनसे प्रसेस लादों इट्स भेरि गुड बे मेथडआ बिराद मोजां नोङो ग्रास रुट लेभेलनिफ्राय मानसिखौ माबा खालामबोनांगौ अननो सोलोंबोनांगौ बेबादिनो दा नोङो बेखौ लायोबा ओरैबायदि हायो बिसोरबा मोनफ्रोमबो गामियाव थां मोनफ्रोमबो गामियाव नियर एबाउट 10 and 12 बिगास आग्लायनानै थानाय हा मोनो बेखौ नोंसोर माव गावनो माव खिन्थु बैसोरनिखौ ओरैनो गायना हो खिन्थु नोंनि हा आग्लायनाया जों गायगोन बेखौ नोंसोर दाल रायलायखा नों जुदि गायनो हालाबा जोंनो हगारना दा माइथ' नङाना माइनि उनावथ' बेलेग खेथि जायोना बे खेथिखौ मावगोन गथिखे बेबायदि लाबोयोबा इक'नमिक माबायाव बिराद मोनसे प्रसेस जायो आरो गावसोर थांनानै हानायनि थाखाय लामायाबो ओंखारो आरो बेखौ जों फोरोंबोबाय थादों जोंनि दिनाव पलिटिकेलजों लोगोसे बेबायदिखौ लाबोदों पलिटिकेलावथ' जोङो अनेक कनसेप्टखौ बोरै जाथारदों मानसिया मोनसे क्लु नागिरो आरो बे क्लुआ बिराद गोरोंफोरनाव थासिनो बिराद स्मार्ट होननानै बाख्नाय जादोंबा बियो दसेनो फासायजानायावबो थायो होनना बुङो ओंखायनो बि केयारफुल गासिबो केयारफुल आरो दा दिनै जे जों थगायो एथ' गोरों जाबाय थांनानै ओमफ्राय न'नि बिमा बिफाखौसो बावबाय मानो आं दा होननाय बायदि सोरनिबा बबेबा मोनसे माबाजोंनो फान्दाय जानानै थायो जोंनिया नैबे बुस्थुखौ जोङो नोजोर होनांगौ दा बेफोरबायदि जोंनाव जादों जायनि थाखाय जोङो ससे बिराद मोजां मोनो आं नोंनि बे इउटुबाव आं बेखौनो बुंबावनो नागिरदों जारिमिनखौ जों बे बर'आ माब्रै गेजेर ससेयाव फैयो जायो पिटिसिनि खोथाखौथ' मिथिबाय बिराद फैबाय हादरा मोनथामसैनो उदयाचल हादरा मोनथामसै होननानै जों खोनाबाय उन्दै उन्दैयाव खोनायाखै होनबा खोनाबाय फैबाय थुब्ला गावसोरबो इउटुब चेनेल जाना होबाय सोर दाहोखो माब्रै जाखो गावसोरबो मिथिलाया नायदो बिराद बिखा संनानै बुङो दिल्लीनि गेटखौ जेब्लाबा बिटिसिआ फैसिगोन हादोरा फैसिगोन होननानै बुङो बै समाव मा जाखो बिदि बुंग्रा मानसियानो इउटुब चेनेल जादों नायदो बेबायदि बिराद स्मार्ट मानसिफोरखौनो फार्स्ट एटाक देबिसि फर्स होननाया फार्स्ट एटाक खालामो बिसोरखौनो भिक्टिम जानो गोनां जायो बिसोर भिक्टिम जानो गोनां जायो बे माबाजों जायफोरनाखि बिराद पलिसि मेकिं बिराद माने बिसोरनि एनलाइटेन बिराद ब्रिलियेन्ट दङ बिसोर दिनै जे जोंनिया इउटिसि मोननो गोनां जाथारबाय इन्डिपेन्डेन्टनि लास्ट मुभमेन्टआ 20 डेजनि सिगांनि जिथु ड्राफ्ट एकर्डनि 20 डेजनि सिगांनि जिथु ड्राफ्ट आं नुदों बेखौ इउटिसि होमबाथ' मोजां जायखौ बै जेलाव फरायनानै बिदिबा होजायो
नाब्लाया बुंबाय बिदिबा होजायो दिनै खिन्थु बाव फैनानै बेलेग मोनसे जाबाय बेराद जेराव गावबो बारग'नाय लामायानो गैया मख'नाय गावसिनि माबायानो गैया बेहाय गनायनि माने केस जोबनायनि माबायानो गैया दा बे मोनसे बिराद मोनसे माने मा होनो बेखौ कनस्पिरेसि पलिटिकेल कनस्पिरेसिया जोंनि सायाव गेलेदों मानो जों बिराद माने ओरैबायदि सिदा सादा थगायजानाय मानसि थगायजायो बे आरो दाथ' अनेका थाखाजों बायजाजोब्बाय सोरखौ नों दा खौसे खालामबावनो लिडारफ्रा बायजाजोब्बाय जायखौ बिराद आथिङाव मै लिडार होननानै बुंगासिनो दं बिसोरनो बायजाजोब्बाय मा होनबावगोन बिसोर हादोरनि नाम बै समावसो हादोरनि नाममोन बै समावसो एकदम जोङो हादोर मोनाबा जों गोजोना होनग्रा दिनै खिन्थु मा होनो बिसोर गैया सासेबो गैया गतिके बेफोरखौ नोजोर होनानै दिनैनि दा जाखांफुनाय सेंग्राफ्रा एसेबाबो गावखौ गोरों होनदोंब्लाबो जाथिखौ सिगाङाव दोन सान आंनि जोनोमा मा आं मानो जोनोम लादों एक्चुअलि बुंनो थाङो बर'आव जायहा जोनोम जादों देर लाखि इनाफ मानो लाखि इनाफ मोनसे जाथिया बिराद सिमला जाथिमोन बियो मन'बल जाजानो दङ बेखौ उद्धार खालामनो थाखायसो जोङो दा फैदों बिदि होननानै साननांगौ उद्धार खालामनो होननानै जों फैदों होननानै साननांगौ आरो बे मन्त्रखौ जुदि लायोबा बे निस्सय मोनसे समाव सानसे समावहाय बयनिबो सिगाङाव थानानै लिड खालामो आं बेखौ खावलायो बेनि थाखाय आं दानि बुंखांबाय बर' गोरोंफ्रा होननानै थगायजानानै दं बर' गोरोंफ्रानो थगायजानानै दं जायखौ जोंनि जनसाधारनफ्रा एकदम फिसा मानसिफ्रा जायखौ बिराद माने जोंनि खर'नि होननानै साननानै लायो बिसोरबायदि मानसिया फंसेबो खोथा बुंनो हानाय बेबायदि अबस्थायाव दिनै चिफ मिनिस्टाराबो बे खोथाखौ बुंनो हानाय जादों खिन्थु बैसोरबायदि मानसिया बुङोमोनबा मानो कनस्टिटिउसननि बाहेर थांदोंना बेखौ बुंमोनलाय होमबाथ' बेखौ जानला मोनला बुंनो हानाय नङाना बेथ' बिराद खहा दिनै ट्राइबेल बिला थांनाय माने मोनसे समाव नों बुंनो मोनसे समाव फैयैथ' बे गैया जाहैजोबबा बहा थागोन दिनै जों नुदों ट्राइबेल बिल होनना बुंदों जेरावहाय ट्राइबेल बिलाव जास्ट बे एनक्रचारफ्रा गाग्लोबजोबनानै दंजोब्बाय साग्लोबनानै दंबाय बेराद बेखौ सुप्रिम कर्टआ होनहरबाय जे बेखौ होखारनांगौ हाइकर्टआव हरजाबाय हाइकर्टआ हरदों होखारनो हायाखै खारना मा बेथ' स्टेटनिसो दा स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ गोसो जाबा दानो हायो जिहेतु जों नुगासिनो दं बहाबा भट थांबाय होखारलाबायगासिनो दं खिन्थु दिनै जोंनि ट्राइबेल बेल्टखौ होखारालासै ट्राइबेल बेल्टनिफ्राय बर'फोरखौसो होखारनानै ट्राइबेलखौसो होखारनानै बेलेग मोनसे फेक्टरि गिदिर मोनसे प्लान लानायाथ' जायाखैना बेखौ होबथाथारनांगोन बेखौ गोरों गोराफ्रा होबथानांगोन आं बे चेनेलनि जगै जोंनि गोरों गोरा जायफोरनाखि नांथाबदों जायफोरनाखि उखिलफोर दं जायफोरनाखि लार्नेड मानसिफोर दं दिनै जोंनियाव गोरों मानसिफोर दं जोंहा रिटायार्ड डिसि एडिसि बेफोरबायदि दङ जोंनि गेजेराव बिसोरनिफ्राय साजेसन लानानै जों मा खालामोबा माबोरै हायो बेफोरखौ मावनाया मोजां आरो जेसेबां अर्गेनाइजेसनफोर दङ जायफोरनाखि ससियेल अर्गेनाइजेसनफोर बिसोरबो बेफोरखौ एफा एनै नोजोर होनाया मोजांसै गावनि माबाखौ आरो बेनिफ्राय मोनसे खोथाया बे जोंनि मानसिफ्रा जोंनिनो हाखा होननानै थायो मियादि गैया बे मोनसे बिराद भुल मालाबा माबा समाव मा जागोन जों मिथिया बेखायनो मियादिफोरखौ थाब खालामनानै लानाया मोजां आरो जों बयहाबो गावनिनो सेफटि एन्ड सिकिउरिटि फिउचार सिकिउरिटि ओंखायनो बेखौबो खालामखानाया मोजां